खुलुमबाय बे समाव बडलेण्ड एंखं टेलिभिजननि स्टुडिअआव आं निहा ब्रह्म। खुलुमबाय आं ज्योति बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। सटिया पुलिस थानानिफ्राय खारखुमानाय दायनिगिरिया शिलंआव हमजाबाय। सामागुरियाव मा 50 सुरां मोसौ जब्द, 2 हमजादों। मंगलदैयाव गंजिद' मन्दिर थेर-बेथेर खालामग्रा 7 दायनिगिरिफोरखौ हमबाय। जुलिनि हराव मोब्लिब बोजाना हौवा गोदानजों लोगोसे 3 सुबुंनि जिउ खहा। सोर मन्थ्रिया बबेयाव फिरफिला उरायगोन बेनि खारथि फोसावदों आसाम सोरखारा। रैखाथि हान्जाया सा 15 बांलादेशिफोरखौ फिन होख्रांहरफिनदों। एलपि आरो इउपि फोरोंगिरि थिसनथाइ भेरिफिकेसन फारिलाइखौ 26 जानुवारियाव फोसावगोन। दानिया फैदो आबुं रादाबाव। सटिया पुलिस थानानिफ्राय खारखुमालांनाय दायनिगिरिफोरखौ शिलंआव हमनो हाबाय। सटिया आरो बिश्वनाथ पुलिसआ जुथाइ अपारेसन खालामनानै शिलंनिफ्राय हमनो हायो सटिया पुलिस थानानिफ्राय खारखुमालांनाय सासे दायनिगिरिखौ। सटिया पुलिस थानानिफ्राय खारखुमालांनाय दायनिगिरिखौ केजें नरुवा थंड होननानै सिनायथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला केजें नरुवा थंडखौ शिलंनिफ्राय हमना लाबोनानै सटिया पुलिस थानायाव हाजिर खालामनाय जायो। बेनि उनाव दायनिगिरिखौ जोबथेसालियाव दैथायहरनाय जायो। आयेन बेरेखा ड्राग्स फालांगिजों सोमोन्दो लाखिनानै सटिया पुलिसआ इटाखलिनिफ्राय हमनाय जादोंमोन केजें नरुवा थंडखौ। नाथाय सानथाम सिगांसो खाबु लानानै पुलिस थानानिफ्राय खारखुमालांदोंमोन केजें नरुवा थंडआ। केजें नरुवा थंडआ नसुं रायजो अरुणाचल प्रदेशनि IRBNनि सासे पुलिस जवान। सामागुरियाव सुरां मोसौ फालांगिनि हेंथायै पुलिसनि जाफुंसार अपारेसन। बे जाफुंसार अपारेसनाव मा 50 सुरां मोसौफोरखौ जब्द खालामनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला सामागुरि पुलिसआ मोनसे जाफुंसार अपारेसन खालामनानै मा 50 सुरां मोसौफोरखौ बोखांनो हायो। RJ06GB 7372 नम्बरनि गंसे ट्राकआव स्मागलिं खालामनानै लाबोदोंमोन मा 50 सुरां मोसौफोरखौ। मोसौ लाबोखुमानाय ट्राकखौ पुलिसआ जब्द खालामदों। बेजों लोब्बा लाना पुलिसआ 2 सुबुंखौबो हमनो हादों। बै 2 सुबुंखौ सामागुरि फगामुरनि थागिरि आसिकुल इस्लाम आरो बाजियागावनि राकिबुल इस्लाम होननानै सुलुङाव फोरमायदों। मोनसे स्रोद सुलुंनि सायाव बिथा खालामना सामागुरि पुलिसनि मोनसे टीमआ थांनाय हराव सिग्रोमनायखौ बानजायदोंमोन। रिपर्ट बादिब्ला अखं आसामनिफ्राय सुरां मोसौफोर लाबोखुमानाय ट्राकआ नगाव फारसे फैगासिनो थानाय समावनो सामागुरिनि सनारि बालियाव पुलिसजों हमजायो। दरं जिल्लानि मंगलदैयाव गंजिद' मन्दिरफोरखौ सिफायनानै थेर-बेथेर खालामग्रा 7 दायनिगिरिफ्रा पुलिसनि जेआव नांबाय। मंगलदै पुलिसआ सनिबारखालि हमदों बै 7 दायनिगिरिफोरखौ। मन्दिर थेर-बेथेर खालामनानै हमजानाय 7 दायनिगिरिफोरखौ फारियै मंगलदै थरियाखाइटिनि माहिर आली, शामसुल आली, कमसेद आली, जाहिनुर आली आरो नुरजामाल आली होननानै सिनायथिनो हादों। मख'नो गोनांदि थांनाय बुधबारखालि हरनि समाव सिनाय मोनै दुथांफोरा मंगलदैनि गरमारि ओनसोलनि गुबुन गुबुन जायगायाव थानाय गंजिद' मन्दिरफोराव हाबनानै मन्दिरनि बेसेन गोसा मुवा बेसादफोरखौ लुथिना लांनायनि अनगायैबो मुसुखाफोरखौ बुफायनानै गालांदोंमोन। बे जाथाया ओनसोलाव बयखौबो जोंखांहोदोंमोन आरो जोबनायाव बे जाथायाव लोब्बा थानाय 7 दायनिगिरिफोरखौ पुलिसआ हमनो हाबाय। रिपर्ट बायदिब्ला दुथांफोरा गेरेमारि उकपेटी मालौ सुबा शिव मन्दिर, बिहारी बस्ती काली मन्दिर, दक्षिण बिहारी बस्ती काली मन्दिर, नन्दी मनसा मन्दिर, 235 नं LP स्कुल काली मन्दिर, नन्दी पश्चिम काली मन्दिर, मनवारी उकपेटी शिव मन्दिर, मुवाबारी शिव मन्दिर, गेरेमारि भुटनाथ काली मन्दिर, जेरें रासुवा काली मन्दिरजों लोगोसे गुबुन गुबुन मन्दिरफोराव हाबनानै बेसेन गोसा मुवा बेसादफोरखौ लुथिना लांनायनि अनगायैबो मुसुखाफोरखौ थेर-बेथेर खालामनानै गालाङो। बे जाथाया गुबैयै काली मन्दिरफोराव जादोंमोन। दुथांफोरा हरसेनि गेजेरावनो गंफ्रोमबो मन्दिरनि मुसुखाफोरखौ खर' दानस'ना गालांदोंमोन। आसामबासिनि थाखाय मोनसे दुखुनांथाव खौरां। चिरां जिल्लानि भारत-भुटान सिमानि आमटेकानिफ्राय फैदों दुखुनांथाव खौराङा। जुलिनि हरावनो हौवा गोदानजों लोगोसे 3 सुबुङा जिउ गोमादों। मोब्लिबजों बोजानानै हौवा गोदानजों लोगोसे 3 सुबुङा जिउ गोमादों। बेनि अनगायैबो गुबुन 2 सुबुंखौ गोब्राब हालोदाव देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। चिरां जिल्लानि आमटेका अन्थाइबारियाव जादों रायजोनाङै बयखौबो दुखु मोनहोनाय बे जाथाया। बे दुखुनांथाव जाथाया सनिबारखालि हरनि 10:30 रिंगासोआव जादों। मोब्लिबजों बोजानानै जिउ गोमानाय 3 सुबुंखौ दैमालु नार्जारि, बिजय मोसाहारि आरो माइकेल बसुमतारी होननानै सिनायथिनो हायो। मिथिनो हानाय बादिब्ला माइकेल बसुमतारीनि जुलिया सनिबारखालि सानाव रायजो राजाफोरनि नुजाथिनायाव आरो बोर सारस्रिनायाव जानानै थांदोंमोन। नाथाय जुलिनि हरावनो मोब्लिबजों बोजानानै अबथिरा रुंसारि जायो हौवा गोदान माइकेल बसुमतारीया। मख'नो गोनांदि जुलिनि सानखालिनो सासे आइजोआ रान्दि जानांनाय जाथाया आसामनाङै बयखौबो दुखु मोनहोदों।
सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला गामिनि गेजेरजों बोनानै लांनाय सुपार टेनसन एसटी लाइननि दोंसे तारा जनानै कन्जुमारफोरा बाहायग्रा ल' टेनसन एलटी लाइनआव नांनायनि जुनैनो बे गिख्रंथाव जाथाया जादों। गाबोन 22 जानुवारि भारत हादरनि सुबुंखान्थि सान। आसामजों लोगोसे भारत हादरनाङै गाबोन सुबुंखान्थि सान फालिगोन। बिनि थाखाय आबुंथियै थियारि जाखाबाय। आसामनि मोनफ्रोमबो जिल्ला खुंथायजों लोगोसे उफेरा जिल्ला खुंथायजों लोगोसे गासिबो सोरखारि बेसरकारि मावख' स्कुल कलेज सोलोंथायारि फसंथानफोरा सुबुंखान्थि सान फालिगोन। बे जारिमिनारि सानाव सोर मन्थ्रिया बबेयाव फिरफिला बिरहोगोन बेनि खारथि फोसावदों आसाम सोरखारनिफ्राय। सोरखारि खारथि बायदियै मन्थ्रि रन्जित कुमार दासआ बिजालियाव, मन्थ्रि अतुल बराया जरहाटआव, मन्थ्रि केशव महन्तआ तिनसुकियाव, मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मआ चिराङाव खुंनाय सुबुंखान्थि सान फालिनायाव बाहागो लानानै हादरनि फिरफिला बिरहोगोन। बेबायदिनो चन्द्र महन पाटवारिया कामरुपआव, डक्टर रनज पेगुआ धेमाजियाव, अशक सिंघालआ सनितपुराव, जगेन महना माहुमरा उफेरा जिल्लायाव सुबुंखान्थि सान फालिनायाव फिरफिला उरायहोगोन। सोरखारि फोसावथाइ बायदियै राङारि मन्थ्रि अजन्त नेउगा गलाघाटआव, पियुष हाजरिकाया जागिर उफेरा जिल्लायाव, बिमल बरैया थिंखा उफेरा जिल्लायाव, जयन्त मल्ल बरैया नलबारियाव, नन्दिता गालसाया नगावआव, प्रशान्त फुकनआ साहा लखिमपुराव, कौशिश रायआ सिलचराव, कुर्नेन्दु पालआ श्रीभूमियाव, रुपेश गवालआ दुमदुमा उफेरा जिल्लायाव आरो चरण बर'आ बङाइगावआव मोनथाम गाबनि फिरफिला उरायहोगोन। मख'नो गोनांदि सिगां बोसोरफोरनि बायदिनो देग्लायबो रायजोनि अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा आरो लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमाफोरखौबो सुबुंखान्थि सान फालिनायाव फिरफिला उरायहोनो खाबु होदों। खारथि बायदियै कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि चिफ तुलिराम ब्रह्मआ डिफुआव, बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया क'क्राझाराव, बिटिसिनि डिपुटि चिफ रिहन दैमारिया उदालगुरियाव फिरफिला उरायहोगोन। ओरैहाय डिमा हासाव अट'नमास काउन्सिलनि चिफ देबलार गालसाया हाफ्लंआव, राभा हांसो अट'नमास काउन्सिलनि चिफ टंकेश्वर राभाया दुधनै उफेरा जिल्लायाव, आसाम बिधान सभानि लेङाइ बुंथिगिरि डक्टर नुमल ममिना शिबसागराव खुंनाय सुबुंखान्थि सान फालिनायाव हादरनि फिरफिला उरायहोगोन। आसाम रायजोनि भारत बांलादेश सिमायाव हर गेजेरनि समाव रैखाथि हान्जाया गोख्रों अपारेसन खालामना आयेन बेरेखा भारतआव हाबफैनो नाजानाय गासै सा 15 बांलादेशी नोगोरारिफोरखौ फिन होख्रांहरफिनो। मिथिनो हानाय बादिब्ला 22 जानुवारि मोनाखालि सिमा नायदिंनाय समाव बिसोरखौ हमनो हादोंमोन। बे जाथायखौ गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया गावनि समाजारि बिजों एक्सनि गेजेरजों सिमा रैखाथिनि सायाव हादोरसा सोरखारि गोख्रों नोजोर होनायखौ फोरमायथियो आरो लोगोसे हादोरसानि सिमाफोराव आयेन बेरेखायै हाबग्रा आरो ओंखारनायनि सायाव गोख्रों सामलायथि लाखिनो बिथोन होयो। बेनि अनगायैबो गोख्रों रावजों सुबुंफोरा गाव गावनि गोसो बायदियै हाबनो नाजानो हागौ, नाथाय बिसोरो माबोरै आरो माब्ला ओंखारो बेखौ सोरखारासो थि खालामगोन होनना शर्माया बुंदों। आसामा बांलादेश हादोरजों गोलाव सिमा फोनांजाबलायो, जायनि जाहोनाव गोबां गुबुन गुबुन जायगाफोरजों बांलादेशी नोगोरारिफोरा सिखावै हाबफैनो खाबु लायो। बेखौ गोख्रों नोजोर होनानै शर्माया सिमा रैखाथिफोरखौ जेखि जाया समावनो हाइ एलार्टआव थाबाय थानो गोख्रों खावलायदों। आसामाव गासै 4500 लवार प्राइमारि आरो आपार प्राइमारिनि फोरोंगिरि थिसनथाइ भेरिफिकेसननि फारिलाइखौ 22 जानुवारि एबा सुबुंखान्थि सानखालि फोसावनाय जागोन होननानै सोलोंथाइनि मन्थ्रि रनज पेगुआ फोरमायथिदों। बियो समाजारि बिजों एक्सनि गेजेरजों सायख'जानाय बिजाथिफोरनि फोरमानलाइफोरखौ फिजिकेल भेरिफिकेसन खालामनाया 28 जानुवारिनिफ्राय जागायगोन होनना फोसावो। बेनि अनगायैबो बिजाथिफोरखौ फोरमान खालामनाय हाबाफारि, थावनिनि फोरमायथि आरो गुबुन मावख'आरि फोरमायथिफोरजों सोमोन्दो गोनां आपडेटफोरनि थाखाय सम बायदियै आसामनि गुदि सोलोंथाइ बिथोनगिरि मावख'आरि वेबसाइटआव थांनो थाखाय बोसोन होदों। बे थिसनथाइ हाबाफारिनि गुबै थांखिया गासै हादोरसायाव लवार प्राइमारि आरो आपार प्राइमारि फरायसालिफोराव 4500 फोरोंगिरिनि मासिफोरखौ सुफुंनायनि गेजेरजों आसामाव गुदि सोलोंथाइ खान्थिखौ गोख्रों खालामनाय जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।